माने आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंना मानगोनां मिनिस्टार चन्दन ब्रह्म बिथांखौ रावबो मिथियै गैया सारा आसामावनो मिथियो हब मिनिस्टार होनो बिथांखौ बयबो माबा मोनसे सोंनो थाङोबा सोरबा बुरैखौबो हब जागोन होननानै थगायहरो बिथांनाव माने बिथाङा सासे माने बिटिसि नि पलिसि बानायग्रासोमोन बिथाङा दा आं बुंनो नागिरदों बिजेपि जों जोंखौ दं होननानै बियो रायजो राजानो खिन्थानायनि खारना बेनो जे बिजेपि नि सासे दैदेनगिरि हेमन्त बिश्व शर्मा बिथां मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा मन्त्रि बिथाङा जे नांगोल गैला ट्रेक्टरसो दंसै होननानै बुंनायाव बिथाङा रायजो राजानो बुंनो नागिरदों जे दिनै जे नांगोलनिफ्राय ट्रेक्टरा बोलो गोरासिन बेखौसो बुंदोंमोन बिथाङा नाथाय जोंनि जानानै बिथाङा माबा केम्पेनिं खालामाखै आरो बिथाङा बिजेपि खौ जों मानो दं होनदों मानोना बिथाङा बिजेपियाव थांदोंमोन बिजेपि जों एक्सेप्ट खालामजायैनि थाखाय दिनै बिजेपि खौ बिथाङा फानदों मानो होनबा बिजेपि नि मन्त्रि बियो दा बिजेपियावनो मन्त्रि दङ होमबालाय फैथोंसै बियो मन्थ्रिनिफ्राय ओंखारनानै फैदों हिम्मत दङब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा आं बेखौसो खावलायनो नागिरदों आब' प्रमिला रानि दङ बिथांमोनहा ओंखारनानै फैदों जुदि बिजेपि खौ फाननो नागिरदोंबा बिजेपि निफ्राय मन्त्रि बिबानखौ एंगारनानै फैबानो जायोना हिम्मत दङबा आं बेखिनिखौ खावलायदों आङो दिनै जे नोंथाङा कुइसन खालामदों बेनो जाहैबाय डक्टर रन्जना दैमारि आब'आ दिनै सासे आइजो माहारिनि थाखाय 28 बोसोर मावबोनाय सासे आइजो नाथाय आं दिनै उदालगुरियाव फैनानै मोनबाय डक्टर अनजालि दैमारि आब'नि मोनसेबो नेरसोन गैया जे दिनै आब'आ 28 बोसोर मा मावखो दा दिनै बयबो रायजो राजाया आंनि सोंनायाव फिननाय होदों जे रायजो राजा आइ आफाया बुंदों जे अनजालि दैमारिया जेबो मावनानै गालाङाखै बा बिमा माहारिखौ बिमा माहारिनि थाखाय जेबो बिनानै होलाङाखै दा आंबो बुंनो नागिरदों जे डक्टर अनजालि दैमारि आब'आ दिनै BPF नि जानानै जेरैबायदि रायजो राजा आइ आफानि गेजेराव थांदों नोंगौ थांदों बिथाङा बिबुंथि होदों जे दिनै BPF नो भट होनांगौ BPF आ सिगाङाव जाबाय आं एबाराव मावनोसै आं फैबाय होननानै बिथाङा बुंदों आं बेयाव बुंनो नागिरदों आब'नाव 28 बोसोरावनो जेबो मावना होनो हायाखैबा बियो दिनै BPF आव हाबनानै 5 बोसोराव मा मावगोन बेलाय बेथ' बे गावनो गनायना लादों खारापसन जाया नङा जादों होननानै बुंना लादों दा आं बेखायनो बुंनो जे आब' अनजालिया गावनो बुंनानै लादों गावनि बिबुंथियाव गावनो बुंदों जायाखै नङा जादों सब बिथिङावनो कारापसना जादों नाथाय आं दिनै BPF आव हाबनानै सुद्रायनो फैदों होनना बुंदों बे हारसिं मा मावगोन 28 बोसोर बिमा माहारिनि थाखाय जेबोखौनो BTC आव बिना होनो हायाखिसै बियो ना अमेन रिजार्भेसन बिना होखो ना जोंनो अमेना जेरैबायदि संबिधानाव दङ 33% जोंहा मोननांगौ बे 33% नि बिसय बेयो मालाबा BTC एसेमब्लियावनो बुंखो ना मालाबा माबा बुंखो दिनै जों नुबोआखै जे आब' अनजालिया एसेबां आइजो माहारिनि खामानि मावनायावबो जों जेबो आइजो माहारिनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावनायखौ नुवाखै आरो BTC आव मोनसेबो पलिसि लाहोआखै बिथाङा मानो होनोबा दिनै बिमा माहारिया जौगायोबासो न'खराबो जौगायो बेखौ नायनानै नोजोर होनानै डक्टर अनजालि दैमारि आब'आ बेफोरनि सायाव गाव हारसिं हायामोनबाबो जोंहा दङमोन फाउन्डार आथोबनि प्रेसिडेन्ट दायो आब'आ मन्त्रि प्रमिला रानि ब्रह्म आब' बिथाङा 25-30 बोसोर जाबाय मन्त्रि जालाय MLA जालाय बे आब' मन्त्रि मोनथासेयाव आब' अनजालि मोनथासेयाव दिनै सासे कमलि बसुमतारी आब' MLA बिथाङाबो 20 बोसोर बाहेरगावआव जालांबाय दिनै बोरो मा मावखो दिनै साथाम सासे जाबाय MLA सासेया जाहैबाय MLA जालाय मन्त्रि जालाय सासेया जाबाय बोजबनि 28 बोसोर मावनाय आरो बेजों लोगोसे जोंहा बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि बिफा रानि आब' बिथांमोनाबोथ' BTC आव BPF हान्जाखौ नारसिननो हायोमोन ना बिमा माहारिया जौगाथों नैबे पलिसिखौ लानांगौ जाय बिमाया जिगु जौ फाननानै जादों 15 बोसोरनि सिगां दिनै दाजानांथोंसै होननानै मोनसे पलिसि लाहोनो हायोमोन बिमा माहारिया जौगाथों होननानै गोबां पलिसिफोर लाहोनानै बिमा माहारिखौ जौगाहोनो हायोमोन अब्लाना जोंनि बिमा माहारिया जौगायोबासो न'खर डक्टर इन्जिनियार फिसा जोनोम जागौमोन न'खर IAS IPS फिसा जोनोम जागौमोन डेभलप जागौमोन जोंनि बिमा माहारिया नङा रायजो राजा आइ आफानाव आं बेखौनो सोंनो नागिरदों जे आं रायजो राजा आइ आफानिखौ
सिम आं बेखौनो खावलायनो नागिरदों आब' अनजालि दैमारिया BPF आव फैनानै थगायनोबो बिराद रोंबाय दिनै बिथाङा थगायनोबो सोलोंबाय मानो होनबा बिथाङा जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौ बुंबाय थायो जे 75,000 होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुपखौ थगायदों आं बेखौनो बुंनो नागिरदों आब' अनजालिसिम माबोरै थगायखो दिनै प्रमद बर' बिथाङा सासे चिफबो नङा डिपुटि चिफबो नङा MLA बो नङा मन्थ्रिबो नङा EM बो नङा GM बो नङा बिथाङा सासे सादारन सासे रायजो राजासो सासे पाब्लिकसो बिथाङा दिनै देरहानानै थाङोबासो बिथाङा सासे माबा मोनसे जाहैगोन दा बेयाव देरहानानै सरकार दानायनि उनाव मावाबादेन थगायदों होननानै बिथाङा बुंनो हागौमोन नाथाय दिनै बिथाङा बोरै थगायदों होननानै बुंनो हाखो आं बेखौसो आब'निसिम सोंनो नागिरदों नाथाय जों थगायदों माबोरै बुंनो हायो BPF हान्जाखौ बा हाग्रामा महिलारि सारखौ जों मानो थगायदों होननानै मानो बुङो मानो होनबा 15 बोसोर बिथाङा सासन खालामबाय BTC खौ नाथाय 15 बोसोर सासन खालामसेयावबो बिथाङा जेबो मावनानै होदिया सोरबा रान्दि पेन्सन नांगौबाबो रान्दिनि अनुदान नांगौबाबो थाखा होनांगौ सोरनोबा बिमा बुरैया 60 बोसोरनि बारा जाबाय बिफा बोराइया 60 बोसोरनि बारा जाबाय बिसोरनो पेन्सन होनांगौबाबो फैसा होनांगौ आरो सोरबा आइजो हाबा जानो रोङि आइजोआ अनसुंथाइ मोननांगौबाबो बेफोरखौबो मा थाखा होनांगौ नङाबा रावबो मोना जों गोबां सारा BTC खौ बेरायनानै आं मोनजोब्बाय रिपर्ट रायजो राजा आइ आफानिफ्राय मोनजोब्बाय दिनै जायफोरा जोंनि बिमा माहारिया रान्दि जानानै दं बिथांमोना अनसुंथाइ मोननांगौमोन मोननो हायाखै दिनै बिमा बुरैया पेन्सन मोननांगौमोन मोननो हायाखै दिनै हाबा जानो रोङि आइजो बे जाहैबाय सरकारि आसनि बायद' आसनि होननानै बुङो बा बिधवा पेन्सन आरो बिधवा अनुदान बायद' आसनि बेफोरथ' सरकारि आसनि गोजा नाथाय BTC नि थाखा नङामोन BTC नि थाखा जानो हायामोन अब्लाबो बैखौबो जों मोननो हायाखै सोर सोरा मोनदों बयबो रायजो राजा मिथिगौ सोरबा BPF नि VCDC चेयारमेननि बिब' बिनानाव बिदा फंबाय खुरमा जाथि सोरबा मेम्बारनि खुरमा जाथि बिब' बिनानाव नै बेफोरसो बिमा बिफा बिसोरसो मोननो हादों दिनै साधारन रायजो राजाया मोननो हायाखै गुबुन गुबुन हारि माहारिनि मोनोना मोना 12 थारिखआसो देखायसिगोन 12 थारिखआ बिथांमोननि माने गोनो गोथो साननाय बिथांमोना जेरैबायदि दुगादों देदगानानै लादों बिनि फिननायखौ 12 थारिखआव बिथांमोना मोनगोन मानो होनबा बाक्सा उदालगुरियाव 7 थारिखआव जागोन क'क्राझार चिराङाव 10 थारिखआव जागोन बिनि रिजाल्टआ 12 थारिखआव फैगोन अब्लानो मिथिगोन जे जेरैबायदि बिथांमोना बुंदों जे रायजो राजा आइ आफाया बासिनानै लानो हायै जेबो गैला दा एसेबां जाम्बा जाम्बि नंला बिथांमोना बासिनानैनो दिनै लोब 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 गुबुन हारि दिनै गुबुन गुबुन हारि माहारि दिनै बेयाव जोंनि UPPL दोलोनि मिथिङाव फैदों बयबो रायजो राजायानो नुदों जे UPPL दोलोआव गुबुन गुबुन हारि माहारिया भट होगोन ना होआ बिनि फिननायखौ बिथांमोना 12 थारिखआव मोनगोन आं बेखिनिखौ